Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो दिनैहाय मोनसे जायगायावहाय थांगासिनो नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जों बहा थांगासिनो आं दिनैहाय बिराद एक्साइटेड आंनि मोनसे सिमाङा दिनै जाफुंनो थांगासिनो बे सिमाङानो जाहैबाय जोंहा बाबाखौ फ्लाइटआव थिखोनाय ओमफ्राय जोंहा बिमायाथ' सिगां गाखोखांखाबाय एबार सेकेन्ड टाइम जागोन खोमा बिसोरनाथ' जेबो खामानि थाया नालाय ओंखायनो थांनाय जाया आरोना ओमफ्राय जोंहा बाबानि खामानिफोराबोथ' बिदि गुबुन जायगायाव थांनायनि नङा नालाय आरो थांबाबो गारिजोंनो थाङो स' आंहा दिनै मोनसे बिराद गिदिर रेसपन्सिबिलिटि दङ आं नानि ओमफ्राय मामा बाबा जों साब्रैनो थांगोन आरो ओमफ्राय गासैबो रेसपन्सिबिलिटियानो आंनाव थानाय जानाय बेरायनाय ओंखायनो एसे नार्भासबो जादों बाट स्टिल आं हागोन बायदि मोनो आंखौ मेनेज खालामनो मानो होनना बुंबा हिन्जाव मानसियाबो हौवा मानसिनि ख्रुइ मा होनो हिन्जाव मानसियाबो हौवा मानसिनिख्रुइ दुरबलता नङाथ' हिन्जाव मानसियाबो स्ट्रं स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चेलो ओंखारखाबाय जोङो मा थांनो नागिरदोंलै नोंसोरो हिमाचल मा थांनो पेपार पेपार मा थांनो पेपारा मा थांनो Hey guys, finally मोनफैबाय एयारपर्टआवहाय गुवाहाटी एयारपर्ट Nunggu mana gue sum-sum duduk, gimana ya le? Mana kembali kat kursi na? Kan orang ni mau yang dia hukum pun juga nak. Dia hukum pun nak. Dene first time flight gak kena lagi dia mau bisa mundur. Mana nak mundur kan berjalan. Nana ini sih gak kena sih gak ketua kita. Gak ke kang dari dulu sih banget na. Nama ini mundur nani. Nanti sekolah mana mundur dah, jadi apa? Gak kena. Jadi gak kena mundur nani asa. Try. दा गाखांनायनि उनावसो सोंनांगोन आरो ना दा जोंनि गासिनो टाइमा जाथ'वाखै आरो हाफ एन आवार दंबावो ओमफ्राय बेनि उनावहायनो जोङो थांसिगोन Baba जोंना नाम्बारा 29B ओइलाय ओइ सायाव थिखोग्रोलाय बेखौ नानिया इयाव जबाय 29B मोन नामा इनिया जोंनिया 29ABC जों जबाय इयावहाय Você pode lá. Fasten your seatbelt by inserting the metal tip into the bucket. Press the reset to open. Gakumai.
जोंनि फट' साफायदो सानैबो जाबाय सानैबो साफायबायलाय हाबस्राय खम जाया नायनो मानो नुदो नै दायो जों सफैबाय लखनौआव एसे देखारलाय स' गाइस जोङो नै दायो लखनौ मोनफैबाय गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय ओमफ्राय लखनौनिफ्राय जों दायो चन्डीगढ़ थांफिनगोन आरो कानेक्टिं फ्लाइटमोन नालाय ओमफ्राय लखनौनिफ्राय चन्डीगढ़निफ्राय जोंखौहाय नै दायो जोङो चन्डीगढ़ मोनबायानो ओमफ्राय जोंखौ बेयावहाय पिकआप खालामनो फैगोन आरो ना गारि अलरेडि बुक खालामखादो आङो स' बेयावहाय जोंखौ नेगासिनो एयारपर्टआवहाय जों जल्दि थांनोसै आरो बे चन्डीगढ़निफ्रायबो 119 ना 12 किल'मिटार दंबावो आरो सिमलाया हिमाचल प्रदेशआ स' बेयावहाय जों थांगोन जों दायो चन्डीगढ़ मोनफैबाय ओमफ्राय लागेजखौहाय नेगासिनो मोनफैबाय जोंना बेगा सफैबाय आरो नानिनि बेग मोनसे दंबावो बेखौ नेगासिनो दाबो फैयाखै इ नङा नामा ओइथिं फैखायो बेबो नङाथ' या गरमथारसो मोनदों न' दा बेसेबां गोबाव लाबावगोन दा इनिफ्राय चन्डीगढ़निफ्राय इबो थाखाबाय थागोन जोंनो बेरायहोबाय थागोन जोंखौ गरमथार मोनदों इयाव बाबाया माबायदि मोनखो गाखोनानै हा मोजाङानो ना ओमफ्राय एसे माबानाय मोनदोंमोन सिंथिजाय नाहरबा एसे गिनाय बायदि मोनो स्रिं मोनो आरो जेनेबा बाथिंनिफ्राय बेखौ आरो नायालासिनो फैबाथ' महा फैदों महा मादों फात्ता गैया नानियाथ' दिनै माबा गोबालायलायबायलै फ्लाइटआवनो सिदाय फार्स्ट माने फार्स्ट खेबसेयाव गोबायाखैमोन माथो जेबो मोनाखैमोन दिनै माबा सासे मोनामनायजों थाफाबाय दा फार्स्टआव पारफिउम लानानै मोनामनानै जाबाय आं इनिफ्रायनो फार्स्टनिफ्रायनो फार्स्ट गाखोनायनिफ्रायनो नानिया दिनैसो गोबाफेरबाय आरो ना फ्लाइटआवनो सिङावनो बेयाव हमथानो हायाखै नै पान्जाबनि न'फोरा बोरै नुवाखै जोंथ' चन्डीगढ़आव ओंखारबाय ओमफ्राय चन्डीगढ़निफ्राय जोङो दायो हिमाचल प्रदेशआवहाय थांगोन आरो ना नैबेनो आरो गेटआ वेलकाम टु हिमाचल प्रदेश होननानै लिरनाय दङ नै स' बेनिफ्रायनो जों दा हिमाचल जेनेबा सिमला मनालि बिथिं एन्ट्रि जाबाय आरो न' जोङो इयावहा दसे ओरैनो एसे माबा माबि जाखांबाय फैदो बाबा
बारा जानो हायासै उदैयानो सेमाखैमोन ओंखायनो जास्ट ओरैनो एसे जाबाय जि बार सिउ सिउ बारदों ना फैनायावनो मोनालाय लांबाय दाबो सहैबावाखैसो मोनफैबाय जोङो जेरावहाय जों हटेलावहाय थागोन जि गुसु अखाफोरा जि मोजां I love Shimla आयो नैबे कुलिखौ जि अन्थ'थ' मोनदोंलै आङो बोरायखौ आयो अननानै आं फैसाखौ बारा हरलायलायबाय अन्थ'थ'नो इमान अन्थ'थ' इमान बोराय बैसोआव फिसाला फिसाजोफोरबा दोंना गैया नायनांगौ गावनि बिमा बिफाखौनो माने लिफ्टजों थांनांगोन आरोना बेजोंहाय ओमफ्राय बेयावहाय टिकेट लानांगौ लामाया हाजो नालाय बेखायनो टिकेटसो लानाङो नै एक्सट्रा चार्ज माने गाइस बेयावहा लिफ्टजोंसो माने गोजौसिम थाङो आरोना माने हाजो नालाय ओमफ्राय लिफ्टजों थाङो आरो माने फ्लोर वाइसआवहाय लिफ्टखौ खालामनानै दोनदों अबे मोनसेयावहाय थांनो माने थाबायलांनोथ' हानाय नङा नालाय इमान गोजौ जायगायावबो बिसोरो पुरा टपआवबो बानायदो नालाय ओंखायनो बिदि लिफ्ट बानायदो आरो बिराद बरिया खिन्थु एडभान्स टेक्न'लजि होनदो ओमफ्राय जों दायो नै हटेलावहाय थांगासिनो ओमफ्राय बे हटेल रडसिम माने गारिया फैया आरोना जों जा हटेलाव थादों बे जायगाया जाहैबाय सिमलानि मल रड आरोना नोंथांमोना मल रड होननानै सार्च खालामबानो मिथिगोन बेयो बिराद फेमास आरो मल रडआ सफैबाय सिमलायावहाय नै ओमफ्राय पेपारनि गस्ला गाननायखौ बे पेपार नङा गाइस पुरा गस्ला रोजा गोजांनायनि थाखाय गानदो ओमफ्राय मोनफैबाय नै बेयावहाय जोंना मिररा दङ बेलाय थांबा एसे नायनांगोन ना मा बेसाद नुदो ओमफ्राय बेखौ दोनथ'नोसै आङो नै बेनो जाहैबाय जोंना बिसनाया नानिदो आङो बेयावनो उन्दुगोन ओमफ्राय सियारावथ' दा फन रायलायबा बाङाय जनांसिगोन बेयाव जनानै एसे रायलायनोसै ज'आबा लस जागोन ना आं नोंथांमोननो भिउखौ दिन्थिनोसै नै भिउआ नुदोंना नुवाखैलाय वाव लाइट बरिया नांदोंना जि बरिया ना खिन्थु मोथाङाव मोजांसिन नांदों मबाइलनिसाय मबाइलाव बारा मोजां नाङाखै गाइस खिन्थु बरिया नांदों ना नानि मिथिं नाहर नायनानै मोजां नांदों लाइट ना नाय जोंना बैयावबो ज'जायो आरोना गाबोन सानावहाय नेक्स्ट ब्लगावहाय नोंथांमोना स्रां आराम नुगोन नै गाइस जोंनि रुमा नैबेनो ओमफ्राय जोंनि रुमनिफ्राय भिउआ जि बरियाखा नैयावबो ज'जायो जोंना बरिया जोंना हटेल ब्रिज भिउ प्रिमियाम अखाफोराबो जि मोजां ओंखारदो आयु जि मोजां ड्रेस चेन्ज खालामसै ना दसे रेस्ट लानोसै गाइस बिराद गोजांबायलै ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय दायो
बाबा मोननो टिभि लगायना होनांगौ ना टिभिखौ लगायना फैनो आङो बिसोरो बरिं माथो खालामबाय थानो ना टिभिखौनो नायथोसै नानि आं थांना फैनो दे बाबा मोननिया दा खेव नै बिथिं भिउआ जि मोजां बे रेस्टुरेन्ट नै इयो ओमफ्राय नैबेनो बाबामोननि रुमा ओमफ्राय जोंनिया बैयो टिं टं टिं टं टिं टं नै बाबामोनना मोजांसिनबावसो माथो बेयावबो स्पेस दंलायो ओमफ्राय बेलाय बेदा खोरो इलाय गस्ला चेन्ज खालामनानै दोनदो ओइलाय इयाव अलमारियाव दोनदो ओइलाय दहाय खनसे जाबाय दा जाबावनोसै खनसे ओंखामाव रसा नाङा थाखायानो बेयाव नै बैनो मालायफोरा बेरायगासिनो आं नानिखौबो बेरायनो लेंबाय थुदो होननानै थाङा बिसनिया सानानो ना 7थायावसो हाबो नै उन्दुनासो थाबाय जोंनिया उन्दुगादुरिया ओइ मालायफोरा जि बेरायदो मिथिबाय ना नानि मालायफोरा तामाम बेरायगासिनो खामानि गैयालै नोंखौल' नों बायदिदो बरिं फैनानै लाब गैमारालै साला जाबाय नै जोङो बयबो डिनार खालामबाय नानिबो जाबाय चाटनिया गोथाव ना होलाय चाटनिखौ बाङायल' होन ओइ पियासखौबो होन पियासखौ मा जिंथिंलाय मानो होनांगौ So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you so दायो जोङो डिनार खालामनानै दुब्लायाव उन्दुनानै थानोसै जेरावबो बेरायहैला गाबोन बेरायनोसै नोंथांमोनखौबो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय